एशिया हादोरमानि बयनिख्रुइबो गोजामसिन मोनसे बियो गेलेनाय दुरान्ड कापआ देग्लाय 130 बोसोर जाबाय आरो बेखौ जोङो मोनसे ग्रुप मेट्सखौ जोङो क'क्राझार एबा बिटिआरआव खुंनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो गोजोननाय मोनबावदों जोंनि बिटिआरनिफ्राय बड'लेण्ड एफसि मुङै आसामनिफ्राय गिबि बे गेलेनायाव बाहागो लागोन आरो बिनि गेलेग्राफ्रा जोंनि ओनसोलनिनो बांसिन दा बेखायनो गोजोननाय मोन्दों आरो गाबोन एबा 5 खालार गाबोनो बे क'क्राझारनि बे साइ स्टेडियामाव गेलेनाया जागायजेनगोन आरो बे गेलेनायखौ बेखेवनो थाखाय भारतनि रैखाथि मन्त्रि राजनाथ सिं बिथाङा फैगोन बेजों लोगोसे आसामनि गिबि मन्त्रि आर्मिनि चिफ आरो गोबां जोंनि मन्त्रि अफिसार्स बिथांमोना फैगोन बिनि थाखाय जोङो बिथांमोनखौ बरायनो बिथांमोनखौ नायहोनो बिथांमोनखौ रिसिभ खालामनो थाखाय जोंनि जिबायदि सम्पुर्ण जानांगौ साखाफारा बे जोंहा साखाफारा जाजोबखाबाय टिकेटखौ जोङो जोंनि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएसन बिथांमोननोबो जोङो हरदों आरो जिहेथु टिकेटआ लिमिटेड सिटआ 9,000ल' दा बेखौ जोङो गुबुन एंगेलाव जोङो हरदों आरोबाव जोङो 3,500 बे सिट केपासिटिनि थाखाय जोङो बिसेसकै क'क्राझारखौ प्रायरिटि होनानै जोङो मासि बसायनाय जादों बेखौ जोङो 2 बाजिनिफ्राय क'क्राझार डिस्ट्रिक्ट गेलेग्रा आफादनि मावखुलियाव जोङो होनाय जागोन दा बेयाव थांनानै रायजो राजा बिथांमोना लानो हागोन गाबोन जोङो नायगिरि रायजो राजा बिथांमोननो 11 रिंगानिफ्रायनो जोंनि एन्ट्रि गेटखौ जों खेवगोन आरो थिग 12:30 रिंगायाव जोङो रायजो राजाफोरनि हाबनायखौ जोङो बन्द' खालामगोन मानो होनना बुङोब्ला 1 रिंगायावनो भारतनि रैखाथि मन्त्रि बिथाङा बे स्टेडियामाव हाबफैगोन बेखायनो जोङो 1 रिंगानि सिगां जोंनि रायजो राजानि मुभमेन्टखौ जोङो टटेलि क्ल'ज खालामनो नागिरदों आरो बेनिफ्राय प्राय 12 रिंगानिफ्रायनो बेवहाय गुबुन दिन्थिनाय जागोन हारिमुनि गेलेनायनि आर्मिफोरनि माखासे बिथांमोना हाबाफारि लादों बा माखासे आयदा दिन्थिफुंनाय लादों बेखौबो जोङो दिन्थिफुंगोन स्काइ ड्राइभिं दङ पेराग्लाइडिं दङ भारतनि वायुसेनानि सुखय बे बिरगोन आरो गोबां हाबाफारि बिथांमोना लादों गुरखा रेजिमेन्टनि गुरखा डेन्स खुख्रि डेन्स बायदि हाबाफारिखौ लानाय जादों आरो जोंनि बड'लेण्डनिफ्राय जोङो जोंनि बर' मोसानायखौ लाफानानै गासै ओनसोलनि एबा गासै हारिनि सिख्लाफोरखौ मोसानाय मोनसे लानानै 450नि मोनसे मोसानाय जों कम्बाइनेसन खालामनानै बेखौबो जोङो दिन्थिफुंनाय जागोन आरो गिताश्री रामसियारि बिथांनि माखासे मेथाइ खननाय इण्डियान आर्मिनि बेन्ड गोबां आयदाखौ लानानै जोङो गाबोननि हाबाफारिखौ गाब गोनां खालामनो थाखाय नाजानाय जादों। खुलुमबाय फैगौ 5 आगष्टनिफ्राय दुरान्ड काप फुटबल मेट्स क'क्राझाराव जागोन आरो बेनिनो जागायजेननाय जि गेलेनाय बेखौ बेखेवनो थाखाय भारतनि डिफेन्स मिनिस्टार राजनाथ सिं बिथाङा बाहागो लागोन भारतनि चिफ अफ द डिफेन्स बिथाङाबो फैगोन आसामनि जोंनि बयनिबो मानिजानाय चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बाहागो लाफैगोन आरो बिथांजों लोगोसे गोबां डिगनिटारिसफोर फैगोन आरो गासै 9 गुबुन टीमा बेवहाय बाहागो लागोन आङो बयखौबो बरायदों आरो बे दुरान्ड काप जि क'क्राझाराव जागोन बियो क'क्राझारल' नङा पुरा बड'लेण्ड ओनसोलखौनो दिनै गोजोन मोनसे थासारि फैबाय आरो बेवहाय गिदिर हाबाफारिफोरखौ लानो हानायनि मोनसे मेसेज सारा मुलुगाव बियो थांगोन आरो बेजों लोगोसे जोङो जायखौ हास्थायदोंमोन जे बड'लेण्ड ओनसोलखौ मुलुगनि मानसिफ्रा मिथिनांगौ जोंनि ओनसोलाबो जौगानांगौ दा बे बिथिङाव जोङो आगानसे आवगायलांनो हाबावगोन होननानै आं मिजिंथिदों जोंनि ओनसोलनि गेलेगिरिफ्रा लाइमोनफ्रा फुटबलजों लोगोसे गुबुन गेलेमुआव बाहागो लागिरिफ्रा बे दुरान्ड काप फुटबल मेट्सनि गेजेरजोंनो आरोबाव थुलुंगाखांनाय मोनगोन आरो हादोरारि थाखोआव नेशनेल लेभेलाव आरो इन्टारनेशनेल लेभेलाव गेलेनो थाखाय बिथांमोना खाबु मोनगोन जोंनि जि गेलारि आरो स्टेडियाम बियो गासैबो साइडनिफ्राय मोजाङै रेडि जाबाय दा नंखायनो रायजो राजाफोरखौ बाहागो लानो थाखाय आङो बयखौबो खावलायनाय जाबाय गोजोन्थों। सोलोंथाइ बोसोर 2023-24 नि थाखाय फरायसाफोरनो गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्टस कलेजआ।
क'क्राझार सोहोरजों नांजाबनाय हाब्रुबारियाव थानाय बिटिआरनि गंसेल' डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजाव दायो फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया अनलाइननि गेजेरजों सोलिगासिनो। फरायसाफोरा क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स.in वेबसाइटआव थांनानै मुंखौ थिसननो हागोन। 12 थाखो उद्रिसारनाय फरायसाफोरा बेचेलर अफ फाइन आर्ट्स, बेचेलर अफ मिउजिक आयदानि थाखाय मुं थिसननो हागोन। बे सरकारि कलेजाव मोजां सोलोंथाइजों लोगोसेयैनो हौवासा हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां फरायसाफोरा क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजाव गोदानै मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नम्बर 9085292451 आरो 93654912557 आव थोंजों सुलाद लानो हागोन।